लोगोफोर दे खुलुमबाय खुलुमबाय लोगोफोर जोंनियाव देलपारा दखानाव पक'रि जानो थांनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि बे भिडिअखौ जोबजासिम दायो नैया थांगासिनो दङ नैया ओमफ्राय नैबे आब'आ गरेस्वराव थायो दिनैसो लोगो मोनदों दिनै आमथिनि फुजा दंमोन आरो मा होनोमोन बेखौ आमथिसुवा ओमफ्राय जोंनि आर'ज गाबदोंमोन बेयाव ओमफ्राय बुटबो जाबाय भगबो जाबाय गखायथानाव ओमफ्राय जाखांनानै फैबाय ड्रेस चेन्ज खालामनानै ओमफ्राय नैबे आब'आ एसे माबा बुंदों जों दे बुंदों जोंना दैबानाव फैदोंमोन दैबाना फैना मा जादों दैबाना नैया दैबाना मा जादों दैबानदो खुरख' जादों लोगोफोर आङो जोंनियाव दैबान फैनायाव मा जादों बेखौ आं देखायलांगोन नोंथांमोननो नैया लोगोफोर नायलाय डेन्जार खायनो आयु गिथावथावैनो आयु सोर सेंग्रा इसोरलाय Hai subscribe. Delbaranin. Logoफोर माने मा जाखो आंनोलाय हंग्रायलाय सिनिलाय दैबाना जों बिराद माने खैफोदाव गोलैबाय जादों आरो जोंनिया आरो ना सारबाय जायखि इथिं बिफाङा सारदों ओमफ्राय इथिं बिलाया सारदों मा ना गुरनायलाय लोगोफोर जाहानि आदाफोरा मा ना फरायनो सारबाय थादों ओइ बे पेटलानो इखौ मिस पेटला बार' लोगोफोर जोंनिया मा होनो दैबानाजों खोथिया थैजोबदों एकदमबारे बाहायबो थाखायाखै आरो मा होनो खोथिया सेवग्लिजोबदों जेरै मा होनो लाइ लाफाखौ मेस्थाखौ जेरै रहायो बिदि जाजोबदों जोंनिया खोथियाफोरा ओमफ्राय दायो इयावबो खोथिया दंमोन ओमफ्राय अन्थाइजों बुसोम जानानै इयाव खोथिया गैला आरो जानायाथ' जानि बुंखानाङा दालि माबा रुनाय मा होनो मेस्था रुनाय लाफा लाइ रुनाय बायसा एकदमबारे दांबानो गुरै जाजोबो आरो ओमफ्राय दा दिनै गाबोन हेवनानै ओमफ्राय फोफिनगोन गोदान एकदम दैबानाया लामाखौबो इमान हामा खालामना होदों नै नायलाय लोगोफोर दे आंबो बुंदों नोङो ओरै बुङाखैमोन ना गरेस्वरनि आदा फैदोंमोन ओमफ्राय बेखौ लोगो मोनबाय इसे रायलायबाय फैसाबो होदिया मेथाइ जानो थाइसेबो होदिया पक'रि जानो फैसानिबो गाबोन माय होआ आंखौ दानो थाङाखै नै दाबो फैसा पक'रि जानो आइ सार नुदोंखाय कार लानायाव सारनो सेमल सार पृथ्वी सार फैबाय थायो लोगोफोर बिराद गाहाम मोनदों दिनै बार सोरो माने हावा जानाय मोननायखाय माने न'आव थाबाय थानाय जायो नालाय गामियाव ओंखारबाय थाया कलेज थांबाय कलेजनिफ्राय फैनानै उन्दुना थाबाय खामानि मावनानै ओमफ्राय बेस्थ' जायो आरो खमाय मोना हे थास' दोंसो इदि हानो फैबा मोनमारगौमोन आसल मथे आइ बिदा फैमारगोन आं गाबोनो अमानो लोगोफोर नैया गाबोन जों नैया थास' हानो फैगोन अमानि थाखाय थास' बिराद मोजां न আমার বউ হয় এটো গাহৰিৰ কাৰণে কুচু কাটি আছে এতিয়া আমাৰ গাঁৱত বহুত মানে অমা বিজিবে কৰে लोगोफोर आंनि हाखालारेन मा बिराद मोजां हाखालारेन रोङालै लोगोफोर माने बर' होननानै बर' थब्र'न आरो ओमफ्राय दायो मा जागोन बायद' मा दोङो आंनि सेंग्रि नुदों नोंखौ आंनि सेंग्रि नुदों न आंखो गिदिर नुदों ओमफ्राय इयो गिदिर आंनिफ्राय आं उन्दै आगस्टनि 11 तारिखे आंनिया बार्थडे होमबा खालि मा जागोन आं 21 ग्रुप जागोन बुरिबाय ओमफ्राय गाइस निथिं सानै गथ' देरसोबायनो माइदे माबानि फिसालाया माबानि बिमा गैया बिमायाबो थैदो फिसायाबो थैदो আজি ইমান ভাল লাগিছে ন বাইদেউ এছামিজ কথা কৈছো নলওঁ আজি ইমান ভাল লাগিছে বতাহ আহি আছে তাৰপিছত থাজিম লাগিছে তাৰপিছত কোনোবা দাবৰাবে কৰিছে বাইক কাৰ আহি আছে আমাৰ নতুন দলং ওলাইছে নহয় নতুন দলং ওলাইছে তাৰ কাৰণে কাৰ আহি আছে এইফালে গাড়ী ৰঙাটা কোন হয় বা মান দাবৰাবে কৈছে ঐ বিকাশ কি দাবৰাইছি হাকাছে কোনটা মাবানি কোনটা জমানি আমাৰ এসে কারলাবাই তিনবার থাংবাবো জাগান নাঙিदो বিকাশ আমার ইয়া গাঁৱৰ ওচৰৰে বিকাশ হয় আমার কলেজত পড়ছে ও
my god माबे मोनो या लोगोफोर एकदम खोथिया ओइ बे सेवग्लि जुखादो जोंनि खोथिया ओमफ्राय ओइ बे नोंसानि ना सोरानि नोंसा बेलानि ओइ बेबो जानिनो न'नि आदालानि जायो पुरा सेवग्लि जुदो लोगोफोर नो बायदो हम ओरै ला ओरै दे नोंबोलाय मै नोंखौ लोगोफोर जोङो दायो नै पकरि जानो थांगासिनो दङ ओमफ्राय आङो मोसानाय भिडिअ बानायबाथाय माने केमेरा हमना होग्रा रावबो गैया नालाय बिनि थाखाय आङो टेबल बहायबाय स्टेन्डबो गैया टेबल बहायबाय ओमफ्राय टेबलाव खामफ्लाय होबाय खामफ्लायनि उनाव मायबा मायबि होजोबो आं बिजाब जाबना होयो बिराद खस्थ'यै भिडिअ खालामो ओमफ्राय मोसानो रोङाबाबो मोसायो आङो लोगोफोर ओमफ्राय आंखौ माने खायसे सानो खोमा माने मोसानो रोङाबाबो मोसाबाय थायो इउटुबाव होबाय थायो लाजिया जां होननानै इदि नङा देनां बुरै बानायनांगौ मा होनो मानसिया जन्मनिफ्राय रोंना फाया जोनोमनिफ्राय रोंना फाया माने मोसादावसो रोङो आंबो रोंगो होनना लाखाया आरो ओमफ्राय ओरैनो मोसायो टाइम पास माने मा खालामना थानो दा आरो आंनिया मा होनो डिग्रिया कमप्लिट जासिगोन नालाय न'आव थानानै डिग्रि मोसालाय थालाय खालामबाय थागोन आरो अमा फिसिगोन अमा माब्रै दङ ओमफ्राय बेखौ माने फार्म बायसा बानायगोन आरो बाय बुंनानै आइजों आंजों लोगो नांनानै ओमफ्राय लोगोफोर आंनि मोसानायखौ मोजां मोनाबाबो माने लाइक कमेन्ट शेयार खालामबाय था लोगोफोर ओमफ्राय गासिबो सापर्ट होबानो जाबाय दायो मा बुंगोन आं बुंनो रोंला आरो आंनि माथो बुंनायबो जाखाया थाहरनोसै आत्रिका आङो मिनिनो ओंखारा लोगोफोर ओमफ्राय आङो मिनिनो ओंखारालै ओमफ्राय खाथियाव थांनानै लोगोफोरा मिनिनाबाथाय आं मिनिनो ओंखारा ओमफ्राय गाइस नै आइयाव सारनो फैदों खोमादै ना सारनो फैदों खोमादै सार कार नुबानो आं सारनोखौ नुखायो लोगोफोर नै बिराद मोसानो मोजां जादों आरो बिराद मोसानो मोजां जादों काराव दसे हाबसोन दैबान जाना दैया इसिनि जाबाय सारदों आइ लोगोफोर सारदों आइयाव सार फैदो दै आइयाव ना सारनो फैदो जोंनि कलेजनि सार माबानि इक'नमिक्स डिपार्टमेन्टनि जां सारा ओमफ्राय लोगोफोर नायदो सारमोननि आइनि हाखर गोदोराव जोंनि हाखर गोदोराव सारमोन नायगारलायो ओमफ्राय इसोर फैदो दा आदारदो फैदों मालाय सारबा कार लालायना फैदो कारा इबे ओमफ्राय सारा दा आंखौ नुहुरबा मा दिदलिलिनो नुगोन सार नादे नुबादे सार ना हाजावदो ना मा पाइप माइबा सेमुल सार साइन्सनि ओमफ्राय ओइ बे इक'नमिक्स डिपार्टमेन्ट मानो मोनाखै थाखायो बियो गोजौआ सारा ओमफ्राय इयाव एबसेन्ट जादों फैबाय थायो ओमफ्राय बेयाव माइबा माइबि खामानिनो ओमफ्राय इखिनिया दैया रानाखै नामा ना हाखर जाखाबाय हाखर बायदि जाना थाबाय नख'याव दै ओमफ्राय नैया नैथिं दलपाराथिं माने बारा दै जायाखै नालाय बेनिखाय इनि खोथियाफोरा मोजांथार इनि ओमफ्राय माइबो गायनो हाबाय आरो ओमफ्राय जोंनिथिं माने बिराद दै जाखादों जोंनि लामाथिं एन'खा दै जादों माने लाइनबो गैया ओमफ्राय भिडिअबो बनायनो मोनाखै जोङो लाइना जोंना सानब्रै ना सप्तासेयानो जादों जों लाइना मोजां गैखाया माने गैखायानो लाइना जोङो बेलेग गामियाव होना लाबोबाय थादों ओमफ्राय बिदिनो चार्ज थाया चार्जआ जोबजोबो ओइनि हाखरनियानो फैबाय नाया फैखाबाय बे ओमफ्राय चार्ज गैयिनि थाखाय आं भिडिअ लाबोनो हायाखै भिडिअ माबाखौ दैबानानिखौ ओमफ्राय मानसिफ्रा आंखौ नायबाय थादों लाजिलाङो आरोना लोगोफोर दैबानाखौ नों बोरैसोर थानानै दैबाना मोनदों मोना बेखौ बुङामाय आं जेराव थायो गोसा बुं आं जेराव थायो बिखिनाव दै गैया आरो माने दैबाना जायाखै रास्ता माने सायाव रास्ता सायाव उथिद्रायाखै ओमफ्राय ना बेरायफैदोंमोन ससे बेयाव नुबाय जे गथाय रास्तायानो दै गोजा आरो रास्ताया गथाय खुरख'लांजोब्बाय हामा जाजोब्बाय दा ओमफ्राय दा खोथियाफोरा मा जादों खिथाय माइ ओमफ्राय दा जों गामियावथ' खोथियाफोरा गासिनाबो हामायानो जाजोब्बाय दा मा सरकारा दा मा लायो सरकारा माने फैसा होनायबा गाबोन गोमोनलै माने मा ओइ बेलाय सोर नोंसो मादों नामा सोरखासि होनो सरकारालाय नोंसो मादों हाय फन हरदोंमोन आं नोंखौ भिडिअ कल सोरनि आदा फैदोंमोन ओमफ्राय बेखौ लोगो मोनबाय एसे रायलायबाय फैसा बुरजा मेथाइ जानो थाइसे बुरजा पकरि जानो फैसा होनायबा गाबोन गोमाय होजा बिदा होआ आंखौ जानो
लोगोफोर बिराद गाहाम मोनदों दिनै बार सोरो सोरो माने हावा जानाय मोननायखाय माने न'आव थाबाय थानाय जायो नालाय गामियाव ओंखारबाय थाया कलेज थांबाय कलेजनिफ्राय फैनानै उन्दुना थाबाय खामानि मावनानै ओमफ्राय बेस्थ' जायो आरो खमाय मोना हे थास' दंसै हानबाय मोनमोना सोमोथे आइ बिदा बाय माग्रा आं गाबोनो अमानो लोगोफोर नै गाबोन जों थास' हानो फैगोन अमानि थाखाय थास' बिराद मोजां मोजां न' আমার বউ হয় এইটো গাহৰিৰ কাৰণে কুচ কাটি আছে এতিয়া আমাৰ গাঁৱত বহুত মানে অমা বিচবে কৰে লোকবোৰ আমি হাকালাৰে কৰে মা বিৰাট मोजां हाखालारे रोङालाय लोगोफोर माने बर' होननानै बर' थब्र'न आरो ओमफ्राय दायो मा जागोन बायद' आं सेंग्रि नुदों नोंखौ आं सेंग्रि नुदों न' आंखौ गिदिर नुदों ओमफ्राय इयो गिदिर आंनिफ्राय आं उन्दै आगस्टनि 11 तारिखे आंनिया बादि होमबा खालि मा जागोन आं 21 ग्रुप जागोन 21 ग्रुप जागोन बुरिबाय ओमफ्राय गाइस नै थिंसार अ नोंना गथ'फोर देरसोबाय नामा इदि आरो सालाया माबानि ओइ बिमा गैया अ बिमायाबो फैदो আজি ইমান ভাল লাগিছে ন বাইদেউ এছামিজ কথা কৈছো নলওঁ আজি ইমান ভাল লাগিছে বতাহ আহি আছে তাৰপিছত ঠাজিম লাগিছে তাৰপিছত কোনোবা দাবৰে কৰিছে বাইক তাৰ আহি আছে আমাৰ আইয়া নতুন দলং ওলাইছে নহয় নতুন দলং ওলাইছে তাৰ কাৰণে কাৰ আহি আছে এইফালে গাড়ী ৰঙা কোন হয় বা মান দাবৰে কৈছে আই বিকাশ কি দাবৰেছি হাকাছে ঐ কোনটা মাবানি কোনটা মানি আমাৰ sekarang baik tinggal tanggung jangan nang itu bikas amar ya gawar osore bikas hoy amar koleser oh my god mami mana ya lagu tom kecil ai be seukli su phadung kecil berai nu sana sana ni sabi lani ai be ba jani na noni ada lani jaya pura seukli su do लोगोफोर फैदो हमथि फैदो ore नोंगोलाय मै लोगोफोर जों दायो नै पकरि जानो थांगासिनो दङ ओमफ्राय आङो मोसानाय भिडिअ बानायबाथाय माने केमेरा हमना होग्रा रावबो गैया नालाय बिनि थाखाय आङो टेबल बहायबाय स्टेन्डबो गैया टेबल बहायबाय ओमफ्राय टेबलाव खामफ्लाय होबाय खामफ्लायनि उनाव माबा माबि होजोबो आं बिजाब जाबना होयो बिराद खस्थ' भिडिअ खालामो ओमफ्राय मोसानो रोङाबाबो मोसायो आङो लोगोफोर ओमफ्राय आंखो माने खायसे सानो खोमा माने मोसानो रोङाबाबो मोसाबाय थायो इउटुबाव होबाय थायो लाजिया जांनानै इदि नङा देनां बुरि बानायनांगौ मा होनो मानसिया जन्मनिफ्राय रोंनाय मानसिया जन्मनिफ्राय रोंना फाया जोनोमनिफ्राय रोंना फाया माने मोसानो रोङो आंबो रोंगोन लाखाया आरो ओमफ्राय ओरैनो मोसायो टाइम पास माने मा खालामना थानो दा आरो आंनिया मा होनो डिग्री कमप्लिट जासिगोन नालाय न'आव थानानै डिग्री मोसालाय खालामबाय थागोन आरो अमा फिसिगोन अमा माब्रै दङ ओमफ्राय बेखौ माने फ्रामबाय साबाय आरो बायबुनानै आइजों आंजों लोगो नांनानै ओमफ्राय लोगोफोर आंनि मोसानायखौ मोजां मोनाबाबो माने लाइक कमेन्ट शेयार खालामबाय था लोगोफोर ओमफ्राय गासिबो सापर्ट होबानो जाबाय दायो मा बुंनो रोंला आरो आंनि माथो बुंनो जाखाथारनोसै आङो मिनि न'कारा लोगोफोर ओमफ्राय आङो मिनि न'कारालै ओमफ्राय खाथियाव थानानै लोगोफोरा मिनि न'कारा ओमफ्राय गाइस नै आयाव सारनो फैदों मादै ना सारनो फैदों मादै सार नुगोन आं सारनो नुखायो लोगोफोरनि बिराद मोजां जादों आरो बिराद मोजां जादों गानाव दसे आबसो दैबान जाना दैया इसिनि जादों सारदों आइया सार फैदों आइयाव ना सारनो फैदों जोंनि कलेजनि सार माबानि इक'नमिक्स डिपार्टमेन्टनि सां सारा ओमफ्राय नायदे सारमोननि जोंनि सारमोन नायगारलायो ओमफ्राय सोर फैदो दा आदारनो फैदों मालाय सारबा कारलालायना फैदो कारायदो इबे ओमफ्राय सारा आंखौ नुहरबा मादि दिलिनो नुगोन सार नारै नुबालाय सार नारै ना राजावदों मा पाइप माइबा सिमल सार साइन्सनि ओमफ्राय ओइ बे इक'नमिक्स डिपार्टमेन्ट मानो मोनखौ थाखायो बियो गोजौआ सारा ओमफ्राय इयाव एबसेन्ट आरो फैयो ओमफ्राय बेयाव माइबा खालामनायनो ओमफ्राय इदिनो दैया रानाखै होनबा हाखर जाबाय हाखर जानो थाबाय नख'याव दै ओमफ्राय नैया नैथिं दलपाराथिं माने बारा दै जायाखै नालाय बेनिखाय इनि खोथियाफोरा मोजां थारैनो ओमफ्राय माइबो गायनो हाबाय आरो ओमफ्राय जोंनिथिं माने बिराद दै जाखादों जोंनि लामाथिं एन'खा दै जादों माने लाइनबो गैया ओमफ्राय भिडिअबो बनायनो मोनाखै जोङो लाइना जोंना सानब्रै ना सप्तासेयानो जादों जों लाइना मोजां गैखाया माने गैखायानो लाइना जोङो बेलेग गामियाव होना लाबाय थादों ओमफ्राय बिदिनो चार्ज थाया चार्ज जोबजोबो ओइनि हाखरनिफ्राय फैबाय नाया फैखाबाय बे ओमफ्राय चार्ज गैयिनि थाखाय आं भिडिअ लाबोनो हायाखै भिडिअ माबाखौ दैबानानिखौ ओमफ्राय मानसिफ्रा आंखौ नायबाय थादों लाजिलाङो आरोना लोगोफोर लोगोफोरनि बे दैबाना दोन गुबुदों औवा माखासे दंमोन ओमफ्राय गुबुदों ओमफ्राय जों दायो थांगासिनो दङ ओरैबाबो मोनाखागोन आरोना दिनै सानसेखालिबो जोङो हरनि 7ता जादों ओमफ्राय जि गादा मोनदों फैयोमोन गिनानै खारै थांदों जोङो फुख्रिफोरखौ खानफैजायाखै ओमफ्राय नैबे गुन्जिलानि न'आव ट्रेक्टर गंनै खालायदों इसा बिफां फिसा दङ मा दङ मायबा जाग्रा जिनिस बेलेग नैबे दोनफोरा क्लास गेलेदो लामायाव मोसौ होयो ओमफ्राय खियो खिनानै साफा खालामा लामाया लेथ्रा अखा हाबासो मोजां जायो लोगोफोर नै आंनिथिं मालाय सब खोथियाफोरा मोजां दङ ओमफ्राय माइबो गायनो हादों मोजां नाय आइ खोथिया दङ मालायसिना आग्लायबा लांगौमोनहाय
Sing miti jalan del paran sing ra. Oh, del paran sing kapur miti jalan del paran phải phải. Có. Đi mai gậy mình, mà đây cái khơi, nếu chứ gậy đường đây ý thuy ai thằng. Ta sao gậy này nè. Có chết đẹp mà sao ra được nữa, là có. Mà nữa đi văn cứ này nhỉ, gậy được gậy này đi làm đấy. Cứ chân bị ra sao vậy. Ta gậy xí cái rồi tôi đi văn đi sự sao chứ. Đi mà đi văn không nào được, khá bụng. Được hết. Đây dừng này nhá, thằng cái nó với căn đuôi này phải được. Một đứa. Căn đuôi này đi phải được, căn ra. Căn nó kể nó gậy dừng mà được paran sing ra sing kể đâu na, kể đâu. Jangan kita mun. Dah ini dah walai. Umrai sing sultai dah. Paran sing kakak. Kun muri ni pula ni sul bata apa itu? Ah, macam mana lagi? Tulparan ni. Siapa tu sih? Mitri guru mak. Oh, sing barang. Ayo kasih lalu dong. Eh, lagu ber bising rasa ni kapan dengan istri jangan aku. Nggak bahasa sang video tasa. Jengka, angka del paran sing rapa dah. Muzang sapa mobil dam kami bawa. Dam kami bawa mobil kami nak ni siapa nu dong. Lagu apa ni amana? Del paran ni masih tiba Thai bayi, sawo sokon sali dia. Pakar na bunga ada, del paran ni. Oh, bobo dak leo. Di mana sana ini kisah rasa se berea tidak men, bere. Dia sawo pop nela bedungan. Del paran ini tidak men di mana kisah rau. Mana? Di mana sampai sana jina warna. Pop deh, lay pop deh. Del paran ni uipin ni nama ni tu. Uipin, sampai dia sampai ini sana, tu malah dengan kan. Uipin, sampai ni dah del paran ni mundur boleh kat sana. Ada tungpai pet lada. Ompre ni ben yo जोङो क्लास 6 आव फरायदोंमोन क्लास 6 निफ्राय ओइदालागे बेनि उनाव जों गरमा स्कुलाव फरायदोंमन ओमफ्राय इसोर फैदों मिथियाखै नायनो गोसो दंबा नाय आरो नायनो गोसो गैयाबा नायनो नाङा आंनि भिडिअआ जाखाया भिडिअआनो एडिट खालामनायबो जाया मानो जेनेबा नायनो गोसो नङा नायनो गोसो गैयैखौ सोर जर जबस्ति नायनो होगोन दा नैबे फैदों जानि बाबा फैदों आरो बे बेटा फैदों बाबा मुदांनो गथाय जायबेन मोखौ लायनो जा बाबानि हकि मिता बियो ओमफ्राय बियो आदानि फिसाला आयौ दुस्थुफोरा लोगोफोर बैयाव ना ओंखारदों नामा आयौ मानचेस्टार जमा जमा स्कुटि लालायना ना गुरदों नामालै लोगोफोर जों दायो चावमिन दखानखौ मोनसिगोन जोंहानि बाबा आलासि मिटालानिनो दखाना ओमफ्राय माबाखौ चावमिनखौ इनि फिसालायानो खामो आरो चावमिनखौ इसानि आदायानो फिसाला आदार थारमाने माबानि आरो बाबानि फिसाला गोदोर बेनो चावमिन दखाननिया Teriak, kan regina kabe, ibu pet lagi nak kadar na, ibu pet lagi man gina kadar, keseng pet lana pun kan rana pun amre iya, gidar hasil kayak.
delbarani sengrafora harsing bagiयो बेबो दय सिरि थादो नङाबा खायो लोगोफोरनिया जों दायो दखान मोनहैसिगोन बेयावबो जोबोद सेंग्रा थायो ओमफ्राय बिसोर सेंग्राफ्रा जोंखौ नुबानो गंलायना थागोन गिगोन जोंखौ बेयावबो ओमफ्राय दा आंनियावसो मिथाइ बिगोन होआ आं नैबे जाबाय कन्ट्रेल मालिक बैयाव जाबाय आइ पिटलिन दङ नांगोन आइ बेखौ नाङो कापफोर दङ ओमफ्राय फाजै दङ दखानाव आं बिहालागै भिडिअ बानायनो हानाय नङा लोगोफोर गाज्रि दामोन बेयाव बिराद सेंग्रा दङ आरोना आंखौ माबा माबि एदावबा बुजा गालांगोन बारना जाना गालांगोन खारबाय नामा सेंग्रा नामा हा ओमफ्राय दर' आयौ नांगौ फैनो नोंसोर नुजाखाबाय आरो इउटुबाव होखागोन आं नङालायनो सेंग्राफोरालाय जानो मालाय दद्र दद्र थाङो आरोना जोंफ्रा माजों जाबाथाय मोजां बेयो जाबाय मा मोखौ डाक्टर नंगौ सिमा ओइ बे मोखौ डाक्टर ओनसोलानो नुवा नैबे जाबाय गबिन्द ओइथिं दखानाव बेयो जोंनि क्लास 6 निफ्राय क्लास 8 लोगोफोरनि नङा 10 लाखिसो बेयो फरायला दायो कलेजाव थाङोमोन कलेजाव मोनायगोन दे दिनै दोरबारि सेंग्राफ्रा आंखौ नुबानो गिनाय जाबाय नामालै गंलाय थांलाय जों दन आङो नोरै आरो दन आं दन आङो नैयाव दन दासो मोनाबाय जोङो नैया लोगोफोर जोंनिया थांनायाव माने ओमफ्राय फायनो मोनाबाय लोगोफोर आगोलनि कुटकुटि मेथाइ जादों जोङो आगोल जोङो एल पि स्कुलाव से थाखो नै थाखो फरायनायाव थाइनैनि थाइसेनि दोनसे बुरजा हरोमोन दिनैसो मोनजाबाय गोबावनो उनाव बहुत बोसोरनि उनाव आरोना बहुत बोसोर माने एकदम बोसोरानो 20 बोसोरानो जाबाय आं बुरैलायबाय दानो माने खोमसि जाजोब्बाय जों थांबाय थाबायनानै दुब्लि फारसे बारबानो मोनसिगोन लोगोफोर मोनाबाय गाज्रि दामोन बिराद लाजारि जों जेलफोरबायनानै सेंग्रा सासेबो नुदिया नुदोंमोन त्रिगा लोगोफोरनि कुटकुटि जानाया बेथर गाथा होनबानो दं उथिना नांने आमी जाब्रा आमी जा बिसपाले उठिना आमी बा बिसपाले उठि जाम लोगोफोर गैयाबा लाङो बेखौनो साखाया कलेजावसो नै लोगोफोर जों माबा जादों कुटकुटि माने मा जायो कुट आरो कुटि कुट माने मा जागोन थब्ल'नाय जागोन ओमफ्राय कुटकुटि माने मानो थब्ल'नानै खिथौनाय कुटि माने खिथौबा जोङो होमबा मा जागोन कुटकुटि माने गुरनाय खिथौ गुरनाय मेथाइ जागोन मामा खिथौ गुरनाय मेथाइ बिला गुरनाय बे फुजा सोरबा बाग्राना दंमोरबाय जोंखौ नङा